नोमफाया हराब्लाबो खावनानै लायगोन आं नों दाया हराब्लाबो सुख्रुबना लायगोन आं बांद्राय गरम दा खेन्थि मिथिबाय सिख्लाफोर मिथिना लाखा पुष्पाय मेरा नाम भाई खानायखौ गोलाव लाखिगोन गोलाव सुबैया नहीं मालाबाबो सिना मिथिबाय सिख्लाफोर गोसोआव लाखि खिन्थु नोंसोर बांद्राय लेभेल देखायगासिनो जोंफोरबायदिखौ नोंसोर नायफिना मिथिबाय सिनायना ला मा नोंसोर खानाय गोलाव लानायखौ जोंखौ फाग्ला सानदों नामा हा खानाय गोलाव लानायखाय जोंखौ फाग्ला नंदों फाग्ला नङा केला मिथिबाय फाग्ला नङा केला आंबो सिंगारसो गानखौनो दोंसे रोजाबना होनोसै नोंथांमोननो खोनासंदो नामा आंना गथ' जायाखै मानेनोखि आंना गथ' जायाखै माने मरसुलि हुआ नाय माने मरसुलि हुआ नाय जानाने मा नोंथांमोना आंनि मेथाइखौ मोजां मोनाखै नामा अब्लालाय माथो नायबाय थादो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो बारा गोबाव खालामनाङा मेथाइखौ मोजां मोनाखै नामा नोंसोरलाय मोजां मोननोबा बुंलायला आङो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो बांद्राय लेभेल दाखान्थि नोंसोरो भिडिअखौ नायनानै थांखानाङा मिथिबाय साबस्क्राइब खालामना होलां आंनि चेनेला मा आंखौ फेमास खालामनो गोसो गैया नामा नोंसोरो आंबो फेमास जानांगोन ना हेलौ खोनाबाय हेलौ चेनेला माबारै मोजां साबस्क्राइब खालामना होलां मिथिबाय बाय बाय Love you all.